खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाजोआव गिख्रंथाव लामा जाब्रथाय, टिउसनाव थांनाय सासे फरायसुलिनि जिउ खहा, सानै गोब्राब जखम। सामागुरियाव मा 20 सुरां मोसौ जब्द, सानै हमजादों। नगाव जिल्लानि 19,907 बिघा सोरखारि हायाव इभिक्सन खालामनायनि नटिस। एडिशनेल एजि बिबेक शर्माखौ छत्तीसगढ़नि गोदान एडभोकेट जेनेरेल महरै थिसनबाय। आसाम आरो मिजोरामनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों लाखिनो गिबि खेबनि थाखाय सिमा फोरबो खुंनो नागिरदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै फुङाव हाजोनि सनियादियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव टिउसनाव थांनाय सासे फरायसुलिया जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सानै फरायसुलिया गोब्राब जखम जायो। रिपर्ट बादिब्ला जोबोर गोबारै फैनाय गंसे बोलेर' गारिया टिउसनाव थांनाय साथाम फरायसुलिखौ उनथिंनिफ्राय सौख्लायफैयो। बे जाथायाव आदनिन नेहा मुंनि 14 बोसोर बैसोनि फरायसुलिया जाथायसालियावनो जिउ गोमायो। गोब्राब जखम जानाय गुबुन सानै फरायसुलिखौ शाहिन आक्तारा आरो नाजमिन आक्तारा होननानै सिनायथिनाय जादों आरो बिसोरखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला जाब्रथायाव मोगा-मोगि जानाय फरायसुलिफोरा गियान ज्योति जातीय विद्यालयनि फरायसुलिफोर। बे गिख्रंथाव जाब्रथायनि उनाव खुद्रिखांनाय जायगानि सुबुंफोरा जाब्रथाय खालामनाय बोलेर' गारिखौ सावनानै होयो। बेनि उनाव थासारिया दुंहावसिन जायो, जाउनाव हाजो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै थासारिखौ कन्ट्रल खालामहैनो गोनां जायो। बेनि अनगायैबो अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै रायजोफोरा सावनानै होनाय अरखौ खोमोरहोयो। बबेखानि ड्राइभारा जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाब्रथाया जादों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद होदों। गुवाहाटी फारसेनिफ्राय बरपेटा फारसे फैगासिनो दंमोन बोलेर' गारिया। बे समावनो गिख्रंथाव लामा जाब्रथाया जायो। रायजो नाङै सुरां मोसौ फालांगिनि हेंथायै अपारेसन सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो सामागुरियाव सुरां मोसौ फालांगिनि हेंथायै पुलिसआ जाफुंसार अपारेसन खालामदों। बे अपारेसनाव मा 20 सुरां मोसौफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि मा 20 सुरां मोसौफोरखौ स्माग्लिं खालामनानै लाबोखुमानाय गंनै गारिखौबो पुलिसआ जब्द खालामदों आरो बेजों लोब्बा लानानै सानै सुबुंखौबो खानो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। जब्द खालामनो हानाय गारि गंनैनि नम्बरा जादों AS 07BC 3404 आरो AS 02DC 8518। रिपर्ट बादिब्ला AS 07BC 3404 नम्बरनि गारिया गगामुगनिफ्राय थिं आरो AS 02DC 8518 नम्बरनि गारिया जिउमारिनिफ्राय लंकासिम सुरां मोसौ स्माग्लिं खालामनो नाजादोंमोन। नाथाय सामागुरि पुलिसनि जेयाव नाङो। मख'नो गोनांदि मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै सामागुरि पुलिसआ 127 नं हादरारि राजा लामा सेरनि सनारि बालियाव सिग्रोमनानै सुरां मोसौजों बुंफबनाय गंनै गारिखौ जब्द खालामदों। हमजानाय सुबुंफोरखौ सामागुरि पुलिसआ जेरा खालामदों आरो बोखांनो हानाय मोसौफोरखौ नगावनि गौशालायाव एबा मोसौ दोनग्रा खुलियाव दैथायहरनाय जायो। गवालपारा आरो उरियामघाटनि उनाव गेजेर आसामाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनो एबा होखारनो फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनि उनावनो जिल्ला खुंथाय इभिक्सन खालामनायनि थाखाय नटिस फोसावदों। गेजेर आसामनि नगाव जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै इभिक्सन खालामनो थियारि जादों सोरखारा। सानसे साननैनि गेजेरावनो जागोन इभिक्सन खालामनाया। रिपर्ट बादिब्ला 1,000-2,000 बिघा नङा। बे खेबाव गेजेर आसामाव 19,907 बिघा हायाव सोरखारा इभिक्सन खालामनो थियारि जादों। बेनि थाखाय आयेन बेरेखायै दखल खालामग्रा रोजा नखरफोरनो जिल्ला खुंथायनिफ्राय इभिक्सन खालामनायनि नटिस हरनाय जादों। इभिक्सन खालामनायनि नटिस मोननायनि उनावनो माखासे नखरफोरा थफ्ला जुनानै आरो न' बांफोरखौ सिफायनानै जायगा नागारलांनो हमदों। मख'नो गोनांदि बे खेबाव गेजेर आसामाव 19,907 बिघा हायाव खनसेयैनो सोरखारनि बुलडजार सालायगोन आरो आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ होखारनाय जागोन। सामागुरि सार्कलनि बेन्दोङाव थानाय रुफि हाटआव दखल खालामग्राफोरनो इभिक्सननि नटिस हरदों। ग्रेजिं रिजार्भनि 12 नं दागनि 36 बिघा हाखौबो उदां खालामनो नटिस जारि खालामदों। छत्तीसगढ़ हादोरनि रायजो बेंगिरि रमेन डेकाया बिलासपुर गोजौ बिजिरसालिनि उफ्रा एडभोकेट जेनेरेल बिबेक शर्माखौ हादोरसानि गोदान एडभोकेट जेनेरेल महरै थिसनो। संबिजिरनि थिखानाय 165(1) दफानि सिङाव आयेन आरो आयेन बिफाननि बे थिसनथाया शर्मा बिबान नाजावनायनि उनावनो गोहोम गोग्लैगोन।
हादोरसानि गाहाय आयेनारि मावख'गिरि महरै शर्माया गोजौ बिजिरसालि आरो जौसिन बिजिरसालियाव छत्तीसगढ़ सरकारनि जानानै खामानि मावगोन। बे समाव शर्माया शुक्रबाराव गावनि मासिनिफ्राय बिबानखौ एंगारनाय 30 बोसोरनिबो बांसिन रोंगौथि गोनां सासे गागि उकिल प्रफुल्ल एन भरतनि जायगाखौ लायो, जेराव बिनि बिबान एंगारनायखौ थाबैनो गनायना लानाय जादोंमोन। थांनाय 2024 मायथाइनि जानुवारि दानाव थिसनजानाय सा 7 उफ्रा एडभोकेट जेनेरेलनि गेजेराव सासे बिबेक शर्माया बिलासपुर बेन्चआव हादोरसानि आयेनारि आयदाफोरखौ गोख्रोङै सामलायगासिनो दङ। शर्मानि समायखिरा लानाय हाबाफारि आरो नेमखान्थि बादियै बिबान नाजावनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायना थाबैनो फोसावनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। मावख'आरिफोरा शुक्रबाराव फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 24 नबेम्बर खालि मिज'राम आरो आसाम हादोरसानि गेजेराव मोजां साननाय, गावजों गाव फोथायनाय आरो लोगोरिखौ गोख्रों खालामनायनि थांखियै मोनसे सिमा फोरबो खुंनो थांखि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला काछार जिल्लानि बेन्दोंआव थानाय थलाइ मुंनि जायगायाव खुंजानो गोनां बे हाबाफारिनि सायाव गंनैबो हादोरसानि जिल्ला बिबानगिरिफोरा मोनसे मेलाव सावरायनाय जादोंमोन। बे फोरबोनि बाहागो महरै खौसेथि आरो गेलेनाय मोन्दांथिखौ बांहोनो थाखाय मिज'राम आरो आसामनि हान्जाफोरनि गेजेराव लोगोआरि जोलुर आरो भलिबल बादायलायनाय खुंनो थांखि लादों। बेनि अनगायैबो सीडीसी थलाइ मावख'नि फोथाराव मिज'रामनि फाइरेंटे आरो ममितनि हान्जाजों लोगोसे काछारनि महरगिरिफोरनि दिन्थिफुंनाय आरो मोनसे हारिमुआरि हाबाफारिफोरबो खुंनाय जागोन। मिज'रामनि आइजल, कलासिब आरो ममित जिल्लाफोरा आसामनि काछार, श्रीभूमि आरो हाइलाकान्दि जिल्लाफोरजों गासै 164.6 किल'मिटारसिम सिमा राननायखौ नुनो मोनो। मावख'आरिफोरा फोरमायदों दि सानसेनि थाखाय खुंजानाय बे गाजा-गोमजा हाबाफारिनि गेजेरजों हादोरसानि सिमा ओनसोलाव थानाय गोबां थागिरिफोरनि गेजेराव मोनसे गोरा सोमोन्दो लाखिनायाव मदद होगोन। बे बोसोरनि एप्रिल दानाव गुवाहाटीआव जानाय बावैसो मावख'आरि थाखोनि सावरायनायाव मोन्नैबो हादोरसाया दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोराव यथस्थिति लाखिनो आरो मिज'रामनि दाबिफोरनि फिननायखौ गोख्रै खालामनो थाखाय गनायथिबो जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।